So guys, आं दायो नै माइ गायखांना न'आव थांगासिनो आरोना लोगोफोर खानाय खाथबलायबाय आरोना बिराद फाग्लाखासलै गोदाव सोराव भिडिअ लाखायो दा जायाबाबो नोंथांमोना नायनो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामदो आरोना जायाब्लाबो ओमफ्राय दै मोनबाय आरोना नै थांगासिनो आङो ओरैबायदिखा आरो फाग्लाखा दा गोदाव सोरावखा दिनै बोथोरा बिराद मोजां नुदों हाजो नायनोबा नै हाजो ओइनो हाजोआ नै नुबाय दा न' मोनथारसिगोन हनै न'आ नै बैथिं एसे गोजाम नुहुरनाया बेनो आरो दुखुथियासोलै लोगोफोर दुखुथियासो दुखुथियानि फिसा नालायथो एकदम हालेवनानै जायाबानो उफाय गैया So finally guys, आं दायो न' मोनफैबाय guys. So भिडिअआ एसेनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलांदो लोगोफोर एसेनोसै बाय बाय नेक्स्ट टाइम लोगो मोनगोन